बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ टंलानि सासे इन्टारनेशनेल गेलेगिरिया नासयजादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंलानि सासे रोंगौथि गोनां बारग' इन्टारनेशनेल हकी गेलेगिरिया नासयजादों। बलेन राफा मुंनि सासे गेलेगिरिया जिल्ला थाखोनिफ्राय हादरारि गेजेर हादरारि थाखोआव हकी गेलेनानै रायजोजों लोगोसे भारत हादराव गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। मोनसे समाव 1995 मायथाइनिफ्राय 2007 मायथाइसिम गोलाव 12 बोसोर सम हकी बादायनायाव बाहागो लानानै गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। सरकारनि गोबां रादाय मोनसेयावबो गेलेगिरिया आथिखालाव राङारि थासारिनि थाखाय आस'खान्दायै गेलेनायखौ दोनथ'नो गोनां जायो। बै समाव सरकारा होनाय रादाया रादाय महरै थाबाय। जाहोनाव नखरनि रांखान्थियारि आंखालखौ सुफुंनो हाजिरा मावना जानो गोनां जायो। उदालगुरि जिल्लानि फेरगाव फकपुरियाव गिख्रंथाव जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव AS01E M4758 नंनि बाइक सालायगिरिया जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ खैराबारि गुरिहाटीनि NDRF जवान 39 बोसोर बैसोनि रत्नेश्वर बर' होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला रत्नेश्वर बिथाङा मैया मोनाबिलि समाव टंला एटिएमआव फैदोंमोन। एटिएमआव फैनाय समावनो माबायदि जाब्रबथाय जानानै गोग्लैना थाखो बेखौ रावबो रोखा बुंथिनो हायाखै। दिनै फुङावसो बिथांनि गोथै देहाखौ गोग्लैना थानाय थासारियाव मोननो हायो। गोथै देहाखौ पस्टमर्टामनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया हाग्रानि मैदेरजों गेलेयो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा हाग्रानि जिब जुनारजों गेलेनाया फ्राय 25 बोसोरसो जाबाय होनना। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला मानास हाग्रामानि सिङाव थानाय आबगाथुनाव मावफुं सोद्रोमा बिथाङा मैदेरनि साखाथियाव थानानै आदार राननानै होयो। थांनाय सेप्तेम्बर दानाव ULB साजायनाय नंखाय इनकाउन्टारनि बलि जानांनाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनो बिटिआर सरकारा केजुवेल वार्कारनि थाखाय एपइन्टमेन्ट होनो फोसावदोंमोन। नाथाय बे साख्रिखौ लानानै दुखुथिया नखरा गोजोननाय फोरमायाखै। बे साख्रिया पार्मानेन्ट नङा केजुवेलसो होनना नाजावाखै होनना रुंसारि जोंसार मोसाहारिनि बिसिया फोरमायो। आसाम सरकारनि पुलिसानो गावनि फिसायखौ बुथारनायखाय गावनोबो आसाम सरकारनिफ्राय BTC-आवनो फिसाब्लाबो पार्मानेन्ट साख्रि नांगौ होनना BTC आरो आसाम सरकारनिसिम खावलायो। लोगोसे बे नंखाय इनकाउन्टारनि सायाव नायबिजिरनायखौ जेबो आवगायनाय मोनाखै होनना दुखुथिया बिसिया फोरमायो। बे एखे नंखाय इनकाउन्टारावनो जिउ गोमानाय जनक कुमार ब्रह्मनि नखरा केजुवेल वार्कारनि एपइन्टमेन्टखौ नाजावदोंमोनब्लाबो दासिमहालागै जयनिंनि जेबो खौरां गैया होनना फोरमायो। लोगोसे पार्मानेन्ट साख्रि नांथारगौ होनना सरकारनिसिम दाबि दिखाङो। बे जालांनाय जाथायनि सायाव CBI तदन्त जानांगौ आरो दायनिगिरिखौ साजा होनांगौ होनना गामिनि रायजो राजाफोरा दाबि दिखाङो। CBI नायबिजिरनायाबो दासिम बेसेबां दावगाखो जेबो खौरां गैया होनना रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि नखरा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।